खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनिफ्राय बिहाराव साख्रि होगोन होननानै थगायनानै लांनाय गासै सा 115 लाइमोनफोरखौ बोखांनो हादों एबा रैखा खालामनो हादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय एग्रिकालचार बिफानाव साख्रि होगोन होननानै थगायनानै लांनाय गासै सा 115 सेंग्रा सिख्लाफोरखौ अपारेशन निर्भयनि गेदेर नाजानायजों बोखांनो हानाय जादों। बे सा 115 लाइमोनफोरखौ थगायना लांनानै मोजां जानाय लोंनाय होआखै, जानबुं लानायनिफ्राय गोजानाव दोनदों आरो गोजौ बिल्डिंनि न'नि खथायाव ताला मारिनानै दोनदों होननानै आरोबाव माखासे अजद होदों लांखारजानाय सुबुंफोरा। बे लांखारजानायफोरनि मादाव सा 67 हिन्जावसाफोर आरो सा 48 हौवासाफोर आरो माखासे बैसो गोरलै गथ'साफोरमोन। बे लांखारजानाय सुबुंफोरा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि जेरै तामुलपुर, भैरबकुन्द, उदालगुरि, बिश्वनाथ सारियाली, दुमदुमा आरो मंगलदैनि होननानै मिथिहोदों। कार्बि आंलंनि बकुलिया घाटआव सासे लाइमोननि गोथै देहा बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय सुबुंखौ बोखांनो मोननायनि उनाव बिनि सिनायथिखौ उत्तर फंलं बेदआव मागुरमारिनि पबित्र बर' होननानै सिनायथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला जिउ खहा जानाय पबित्र बर'आ हातिमन्दिनि गंसे प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिमोन। थांनाय 17 जुननिफ्रायनो गोमानानै दङमोन पबित्र बर'आ। बिनि थैनाय जाथाया माब्रै जाखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। फरायसाफोरनि फरायसालिनि इउनिफर्मखौ लानानै कामरुप जिल्ला फरायसालि नायगिदिंगिरिनि जर'खा बिथोन। दानिफ्राय फरायसालिनि फरायसाफ्रा फरायसालियाव इउनिफर्म गानथारनांगौनि गोनांथि नङा। गोसोबादि आरो खाबुबादि सि गाननानै फैनो हागोन फरायसाफ्रा। गरम बोथोरनि दुंखावनाय बोथोरखौ नोजोर होनानै कामरुप जिल्लानि स्कुल इन्सपेक्टरा बे बिथोनखौ फोसावदों। फरायसाफोरनि दिथागिरिफ्रा हास्थायनाय बादियै फरायसाफोरनि इउनिफर्मआ एसे रेहाय होनो थाखाय एसआइआ खावलायदों फरायसालिनि फरायसाफोरखौ। मख'नो गोनांदि फरायसालिया थिखानाय इउनिफर्मनि सोलाय गाव गावनि गोसोबादि आरो खाबु जानाय बादि सि गाननानै फरायसाफ्रा फरायसालियाव फैनो हागोन। नाथाय बे बिथोनखौ कामरुप जिल्लानि गासै सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिनि फरायसाफोरनि थाखायल' बे बिथोनखौ फोसावनाय जादों। कसुगाव इस्ट थाकामपुर हादानपारा गामिनि भद्र औवारी आरो अजनी औवारीनि फिसाज्ला गेरेमसा नार्जारिया न'निफ्राय गोमानानै दङ। न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गेरेमसा औवारीया थांनाय जुननि 3 खालारनिफ्रायनो न'आव फैयाखै। न'खरनि सुबुंफ्रा गोबां नागिरसेयावबो बबेयाव थांदों मा खालामहैदों बेनि जेबो उदिस मोनाखै। बेखायनो गोमानाय फिसाज्लाखौ जाहाथे मोनफिननो हायो बेनि थाखाय समाजारि बिजोंनि गेजेरजों सावगारिखौ फोसावनायजों लोगोसे न'नि जानबुं नाम्बारखौबो फोसावनानै होदों। सोरबाफोर गेरेमसा औवारीखौ लामा सामा जायखिजाया समावनो नुयोब्ला जानबुं नम्बर 9365292728 आरो गुबुन मोनसे जानबुं नम्बरा जादों 9957258936 बे मोननै नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो थाखाय खावलायदों। लोगोसे बिनि आखायाव गावनि गेरेम मुं टेटुजों लिरनाय दङ होननानैबो मिथिहोबावदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। बेतकुसियाव हेर'इनजों लोगोसे जरासे बिसि-फिसायखौ एरेस्ट खालामनो हादों पुलिसआ। गुवाहाटी नोगोरमानि बेतकुसियाव नाका सेंकिनि समाव AA01 GT2444 नम्बरनि गारिजों थांबाय थानाय समाव बरपेटानि बिसि-फिसाय सानैखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनिफ्राय पुलिसआ सिग्रोमनानै गासै मोन 7 साबोन बाक्सुआव 209 ग्राम हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। थांनाय 17 जुनाव फोसावजानाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एबा सुंद'यै APSC जों खुंजानाय आनजादाव एसिस्टेन्ट इन्जिनियारनि फिथाइखौ फोसावबाय। फोसावजानाय 45 सा एसिस्टेन्ट इन्जिनियारफोरनि गेजेराव BTCनिफ्राय बर'नि फिसा महरै उदालगुरिनि सानजारां बसुमतारी बिथाङा बे आनजादाव उथ्रिसार जानो हादों। जुननि 3 तारिखआवहाय जोंनि गामिनि भद्र औवारीनि फिसाला गेरेमसा औवारीया माने न'निफ्राय गोमादों। सानदोंमोन न'आव लोगोफोरजों बहाबा दंहैयो। नाथाय दिनैसिमबो दा न'आव सफैफिनाखै। ओमफ्राय आङो बेनिनो बिमायं जायो गामिनि सोमोन्दो। बे हिसाबै जोंबो थ' नागिरदों। नागिरनायावहाय सुलु लादों जेरावबो लोगो दिगो। नाथाय जोङो खोनानो मोनाखै। मानसिखौ बेहाय दङ होननानै मिथिनो मोनाखै। दा नंखायनो जोङो सानदों गामिनि रायजो राजा हिसाबैहाय बे मानसिया बहाबाफोर जुदि दङब्ला जोंनो नैबे नाम्बारावहाय खोन्थाहरो। जोङो बेखौ खावलायगोन। गोमानायाथ' क्लास 10आव रानिं फरायबाय थानाय 15 एसे बारबाय 16 बोसोर खाथि आसपासावनो दङ। दिनैसिमाव मास मोनसे जानो थांगासिनो दङ। दासिमावहाय मोनथिनो मोननाय मथेबा 15-16 दिन बेबायदि जाहैबाय। जोङो बे मिडिया बिथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायगोन जे सोरबाफोर बे मानसिखौ नुसनबायोब्ला
बेखौ जेन' नैबे जोंनि जानबुं नाम्बाराव खोन्थाहरो जोङो गुरैयै खावलायबाय। जोंनि जेन'बा दस्राफ्रा सोरबाफोर गोमाबायनाय दङब्ला जोंबो बेखौ मालाबा नुसनबायोब्ला जोंबो खोन्थाहरगोन। नोंथांमोनहाबो जोंनो गावनि हारिनि बा ओनसोलनि मानसि हिसाबैहाय जोंनो बे सहायखौ होयो। बेनि थाखाय जों रायजो राजा बयखौबो खावलायनाय थाबाय। ओरैनोथ' न'खराव जेबो दावराव दावसि जायाखै आरो जानायथ' जों बेबादि आंथ' न'सुं खाथिनि मानसि बे बिदि दावराव दावसिखौ आं खोनायाखै। आरो मेन्टेलि प्रब्लेमा एसे एनै हयथ' जानोबो हागौ। दा हथात मथात आजिखालि गथ'फोरखौ बुंनोबो हाला।